मासि मोजांलाय सालथेलावदों दिनैसो दुरान खाम नुहैसिगोन बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोबोद नायनो लुगैबाय थाखादोंमोन आं देग्लाय बोसोरावसो जों नुमारसिगोन सालथेलावदों नायनांगौलै नायनांगौ बेबायदि दुरान खामखौ नुफेरथाराखैना जोङो एबार हले नुसिगोन दा एसे गोख्रैनो सालायना होदोलै लावदुं दा टिकेटआ मोनहैयाबा जादो माखौबा जोबोर मोजां मोनदोंलै आङो एमजे भाई बे जोंनि जायगायाव दुरान काप सफैनानै आंबो जोबोद एक्साइटेड जाखायोमोन बेबायदि बल खेला नायनो होननानै दा जोंनि जायगायावनो सफैमारबायना बे दुरान कापआ बेखौ नायाबा सोर नायबावनो फैसा गारनाबाबो नायनांगौलै एमजे भाई बेबायदि एफा गिदिर गिदिर खेलाखौ जोंबो गोसो गुदुं जायोब्रा बेबायदि खेलाखौ नायनो माला मोनहैबावगोनहाय बालनि लावदुमफोरना आं जोबोद नायनो लुगैसोबाय बे दुरान कापखौ माला मोनहैबावगोन आं बेखौसो हांखुर जागासिनोलै लावदुम नों थाब थाब सालायना होदो माथो मोनहैयासो मोनथारबायलै आङो जायगाखौनो हाब सना एसे धोर्ज हमब्रा मोनहैगोन ना मासे आथुर जाखो बेनिखायनो नोंसोरखौ लाबोफानो बादोंमोनलै आं साला हिनजावफोर मानसि थाबा लेथाया एसे बारा जामारोलै बेनिखायनो आं लाबोफानो बादोंमोनलै साला मोनहैगोनलै सना मोनहैगोन नोंलाय मानो इसेबां आंखुर जादोंलै नायनो नुहैगोन ना नुहैगोन आब' गेमस्रि बे दुरान काप मोनहैनाय लोगो लोगो जोंहा बेलेग बेरायनांगौहाय बिसोर हौवाफोरजों बेरायबाथाय हरसेखौनो नायनो मोननाय नङा बेनिखायनो स्रोद जोंहा बेलेगाव जिरायनानै आराम नायनांगौ गेमस्रि आब' बा सनाफोर बेलेगाव जिरायनानै बोरै नायनांगौ जाखो मस्ल'बानो एसे बेलेगसो खामानि मावनो नागिरदों नोंसोरो साला सेंग्राफोरजोंसो लाइन मारिनो नागिराखैथ' आंथ' बेबायदिसो सन्देह साननानै दङलै सालथेलावदुम बिसोरखौ बांद्राय हारसिं हगारजाया नंमारगौलै एमजे भाई बिसोरखौ हारसिं हगार जामारनाय नङालै साला आं बिनि थाखायथ' लाबोफानो बादोंमोनब्रा एमजे भाई साला मानिथारालै